ओमफ्राय ट्रेकआ बेलेग बेलेग जायोबा जि ट्रेकजों प्रेक्टिस खालामदों बे ट्रेकखौ मोनाबा माने बयनिबो फना सि टाइप जायो बांसिनानो केबलखौ लानानै दोनबा मोजां खारन आजिखालि सि टाइप फन इउज खालामजोबो नङा फरायजोबो दे मोसानांगौ बे मादैमोन फैदो बे खाथियाव फैनानै मोसाफैदो एसे होमबा मोजां मोनथारो आङो बेसर बिबारखौबो खननोसै जागोन दा बिसोरसो दामना होसिगोन ओंखायनो आरो